2024 मायथाइनि 9 आगस्ट 9 आगस्टआ भारतनि सुबुंफोरनि थाखाय गोबां गिथावना सान होननानै बुंनांगोन आरो बेयो मोनसे जारिमिननि सान जाबाय होननानै जोङो साननानै लानो हायो। अनजाग्रा प्रियफोर, 9 आगस्टआव मा जादोंमोन बयबो नोंथांमोना निउज चेनेलनि गेजेरजों आरो मीडिया प्लेटफर्मफोरनि गेजेरजों नोंथांमोना गोबां मोननो हादों रादाबफोरखौ आरो बे रादाबानो जादोंमोन कलकातानि आरजि कार हस्पिटालनि बाथ्रा, जेराव सासे 31 बोसोर बैसोनि सासे डक्टर सिख्लाखौ रेप खालामदोंमोन आरो सिथारदोंमोन इनाय अनागारियै, जाय डक्टरनि मुङा निर्भयामोन। बै सानखालि बिनि डिउटिया गासै 36 घन्टामोन आरो बै 36 घन्टानि जोबथा फारसे बिथाङा दुथांफोरजों रेप खालामजादोंमोन। अनजाग्रा ख्रीष्टप्रियफोर, बेबायदि भिडिअ बेबायदि बाथ्राफोरखौ आंनि चेनेलाव लाबोनायनि माखासे गुबै जाहोनफोर दङ, जाय जाहोनफोरखौ नोंथांमोननो आङो बाइबेलनिफ्राय दिन्थिना होनो हास्थायदों। बेनि गेजेरजों जोङो सोलोंनांगौ माखासे बाथ्राफोर दङ, रोंनांगौ बाथ्राफोर दङ। बेयावहायसो आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो मोनथिहोथारनांगौ होननानै लानानै फैदों। नोंथांमोना नंगौ थारैनो निउज चेनेलफोरनि गेजेरजों बबेबा मीडिया प्लेटफर्मफोरनि गेजेरजों बेफोर बाथ्राफोरखौ मोजाङै मोनथिनो हादों। आं बेयावहाय बेफोर बाथ्राफोरखौ रिपिटबो खालामफिननाय नङा बांद्राय। दा बाइबेलनिफ्राय जोंहा मोनथिनांगौ माखासे बाथ्राफोर दङ। जि जाथाया कलकातायाव जानानै थांबाय, बे बाथ्राया, बे जाथायफोरा बाइबेलजों बेसे सोमोन्दो दं, बेफोरखौ नोंथांमोननो आङो मोनफा मोनफा बुंनानै होगोन। आरो बेजोंनो लोगोसेयैनो बे भिडिअखौ लाबोनायनि मोनसे गुबै जाहोन दंबावो। केबल थांनाय 9 आगस्टनिफ्राय लानानै दिनैसिम केबल बे सासेल' रेप जादों, सिथार जादों बे नङा। जोंनि भारताव गोबां जायगायाव रेप जादों। बे 9 आगस्टनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां रेप जागासिनो दङ। आं नोंथांमोननो बेफोर गासैखौबो डिटेल्सै फोरमायलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथाङा मोजाङै सोलोंनानै लानो हायो आरो मोजाङै मोनथियो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जे बेबायदिनो फैबाय थानाय समाव मोजांनिख्रुइ मोजां बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोलोंनो हायो, इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुन जोंनि लोगोफ्राबो मोनथिनांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। आरजि कार हस्पिटाल 2024 9 आगस्ट फुंनि 3 बाजिनिफ्राय लानानै 5 बाजिनि गेजेराव जानाय जिथु जाथाय, निर्भया मुंनि सासे डक्टर 31 बोसोरनि बैसो, बिखौ सासे बेक्तिया रेप खालामनानै सिथारबाय होननानै जाय मानसिया बै डक्टरखौ सिथारदोंमोन सन्जय रय होननानै मोनथिजादों। आरो बे सन्जय रयानो पुलिसनोबो गावनो खोन्थानानै लादों जे आंनो बेखौ रेप खालामदों, आंनो बेखौ सिथारदों होननानै बियो सिकार जादों आरो पुलिसजों बियो हमजाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जायखौ हिन्दीयाव हेवानियत होननानै बुङो, बर'आव बुङोब्ला दानब आखलनि मानसि होननानै बुंनांगोन नामा? आं बेखौ दानब होननानै बुंनोसै बर' रावाव। हिन्दी रावाव बा हेवानियत होननानै बुंनाय जायो, जेरावहाय इनाय अनागारियै सिथारदों, अत्याचार खालामनानै सिथारदों, जेराव मेगनाव सिसा मोन्दों, ग्लासफोरखौ मोन्दों, बिनि खर'आव बुजानायनि सिन दङ, खाफाल फारसे सौनायनि सिन दङ, गोदोनायाव नारसोमनायनि सिन दङ आरो बिनि जिथु प्राइभेट पार्ट दङ, प्राइभेट पार्टआव गोबां गाज्रियै गारायफोर दङ आरो मोदोमनि गोबां जायगाफ्राव हानायफोर दङ। बेबायदि गाज्रियै बै डक्टर आइजोखौ सिथारदोंमोन। दा केसआ ओरैबायदि जागासिनो दङ, गुलाय गुजाय जागासिनो दङ। बे केसआव केवल राहुल रयल' नङा, गोबां बेक्तिफोरा दंबावो होननानै गोबां मिडियायावहाय निउसाव जोङो मोननो हायो। दा अनजाग्रा प्रियफोर, बेफोर केसफोरा बेसेबां मा जालांगोन आं बेखौ बुंनो नागिराखै। बियो बोरै सिथारखो, मा सोर सोरजों लोगो जानानै सिथारदोंमोन, बेफोरखौ आङो नायबिजिरनो थांनो नागिराखै। नाथाय मिडियानि गेजेरजों जिखौ मोनदों, फंनैसो नोंथांमोनखौ गोसोखांहोनो होननानैसो आङो बाथ्राखौ फंनैसो बुंदों। बिनि बिसय नोंथांमोना मोजां मोनथिनो हास्थायोब्ला नोंथांमोना निउसफोराव मोननो हागोन, नोंथांमोना निउसाव थांनानै नायहैगोन। बेनि अनगायैबो भारत हादरनि गोबां दाब दाब जायगायाव बेबायदि जिनाहारि खालामनाया जादोंमोन, जायखौ आङो दायो नोंथांमोननो मोनफा मोनफा दिन्थिना होलांनो हास्थायदों एबा बुंनानै होलांनो हास्थायदों, जेरावहाय बे 10 दिननि गेजेराव जाथायफोरा जादोंमोन। नोंथांमोननो स्क्रिनाव आङो बे निउसखौ होगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै फरायनानै लानो हागोन। बेवहाय बुंदों 9 आगस्टआव उत्तराखन्डआव सासे नार्सखौ जेरै कलकातायाव सिथारदोंमोन, बेबायदिनो उत्तराखन्डआवबो सिथारनाय जादोंमोन। आरो बै जिनाहारि खालामग्रा, बे जिनाहारि खालामग्राखौ 14 आगस्टआव हमनाय जाबाय।
बेनि उनाव जोङो मोनबावो जि उत्तर प्रदेशनि आमेठी होननाय जायगानि जेराव 13 बोसोर बैसोनि सासे फिसाजोखौ बिफायानो रेप खालामदों बे केसखौबो जोङो मोननो हादों। बिनि उनाव आरो जों मोनबावगोन बेनि उनाव 12 आगस्टआव सासे सरकारि कर्मचारि सरकारिनि खामानि मावग्रा जाया 6 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ रेप खालामदों आरो बियो धमकिबो होदों जे नोङो गुबुननो रावनोबो दाखोन्था होननानै बेबायदि धमकि होनानै गथ'खौ दोनदोंमोन। नाथाय उनाव बेफोर गासै बाथ्राफोरा बेरखांजोब्बाय आरो बिनि उनावनो आरोबाव 12 आगस्टआवनो जोङो नुनो मोनबावोदि उत्तराखन्डआव जानाय जाथाय जेराव बास ड्राइभार आरो बास कन्डाक्टर आरो बेजों लोगोसे 3 मानसिफोरा गासै जमा 7 मानसिफोरा 16 बोसोर बैसोनि सासे टिन एजार सिख्लाखौ गेंरेप खालामदोंमोन। बे 12 आगस्टआवनो आरोबाव नुनो मोनबावदों दि बिहारनि मजफ्फर होननाय जायगायाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ गेंरेप खालामनानै सिथारदों आरो बिनि सिथारनायनि गेंरेप खालामनायनि जाहोना जाहैबाय बे हिनजावसाया हाबा जानायखौ इनकार खालामदोंमोन, हाबा जाया होननानै बुंदोंमोन। बेनि थाखायनो हाबा जाया होननायनि थाखायनो बै हाबा खालामगोन सेंग्राया रागा जोंनानै बेखौ किडनेप खालामनानै लांनानै गेंरेप होनानै गोदोना हादों आरो गोबां जायगाफ्राव जखमफोरखौ मोननो हादोंमोन। 14 आगस्टआव आरोबाव जोङो नुनो मोनदों तामिलनाडुनि तांजौर होननायाव 14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ बिनिनो लोगोआ बे हिनजावसानिनो लोगोआ रेप खालामदों। बेनि उनाव बे 14 आगस्टआवनो मुम्बाइनि साकिनाका जायगायाव सासे 3 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ 9 क्लासाव फरायग्रा सासे हौवासाया रेप खालामदोंमोन। बे 14 आगस्टआवनो आरोबाव उरिष्यायाव SCB मेडिकेल कलेज होननायाव सासे डक्टरा गावनिनो जि बेरामिफोर दङ बेरामिफोरा जि सिकित्सा लानो फैयो बै बेरामिफोरखौनो बियो रेप खालामदोंमोन 14 आगस्टआव सासे डक्टरा। बे 14 आगस्टआवनो सिर'हि होननाय जायगायाव 63 बोसोर बैसोनि सासे बुरै आइजोखौ गेंरेप खालामदोंमोन आरो लोगोसेयैनो न'आव थानाय माल माथा गासैखौबो खावनानै लांदों। बे 14 आगस्टआव बेबायदि जादोंमोन। बेनि उनाव 15 आगस्टआवबो आरोबाव जोङो नुनो मोनबावोदि सिलिगुरियाव सासे गोरलै गथ' हिनजावसाखौ 3 हौवा गथ'फोरा रेप खालामनायखौ जोङो नुनो मोनबावो। बेनि उनाव 16 आगस्टआवबो जोङो बलियायाव नुनो मोनदों जे सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ रेप खालामनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। अबयसे बे केसाव पुलिसफोरा नायबिजिरनानै जायहा रेप खालामदोंमोन बेखौ हमबाय। आरो बिनि उनाव 16 आगस्टआवनो भोपाल मध्य प्रदेशआवबो जोङो नुनो मोनबावोदि सासे हिनजावसा गथ'खौ ब्लेकमेल खालामनानै बिनिनो न'आव रेप खालामबाय थायोमोन। 17 आगस्टआवबो सोनभद्र होननाय मोनसे जायगायाव 14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ मास्टरानो रेप खालामदों। आरोबाव 17 आगस्टआवनो मध्य प्रदेशआव जों नुनो मोनबावोदि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ 69 बोसोर बैसोनि बोराय मानसिया रेप खालामदों। आरो बिनि उनाव 18 आगस्टआवबो जोङो आरोबाव बे केसखौ मोननो हायो राजस्थाननि जधपुर होननाय जायगायाव जाय बेक्तिफोरा बेबायदि कचरा लेथ्रा मैलाफोरखौ जाबोरफोरखौ बोखांग्रा बेबायदिनो 3 बोसोर बैसोनि गथ'खौनो लाना खारनानै रेप खालामनानै सिथारदोंमोन। आरोबाव 18 आगस्टआव बेंगलुरुआव सासे 22 बोसोर बैसोनि सासे सिख्लाया हरनि समावहाय सासे बाइक सालायग्रा मानसिनिफ्राय लिफ्ट लादोंमोन आरो बे लिफ्ट लानायाव एबा बेजों गाखोना फैनायावनो बै बाइक सालायग्रायानो बेखौ रेप खालामदोंमोन। आरोबाव बे 18 आगस्टआवनो उत्तर प्रदेशनि मुरादाबाद होननायनि मोनसे हस्पिटालाव डक्टरा सासे दलित नार्सखौ रेप खालामदोंमोन आरो बे रेप खालामनायाव सहाय होदोंमोन। जाय नार्सखौ डक्टरनिसिम हरदोंमोन बे जाहैबाय हस्पिटालनिनो सासे वार्ड बय आरो सासे नार्सआ बे दलित नार्सखौ डक्टरनियाव हैथाबदोंमोन। बे 18 आगस्टआवनो लुधियानायाव 3 गोरलै हिनजावसाफोरखौ रेप खालामदोंमोन। आरोबाव बे 18 आगस्टआवनो दिल्लीयाव सासे भारा थाग्राया बिगुमानिनो 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ गावनि रुमाव लेंहरनानै गावनि रुमाव टिभि दिन्थिनानै रेप खालामदोंमोन। आरोबाव बे 18 आगस्टआवनो अन्ध्र प्रदेशआव बे एखे जाथायखौ नुनो मोनदों जे सासे बैसो जायै हिनजावसा गथ'जों सासे हौवाया रेप खालामनायखौ नुनो मोनदों जेराव बियो गोसो थोनायनि बाथ्रा बुंनानै मोजां मोननायनि बाथ्रा बुंनानै बिखौ रेप खालामबाय थादोंमोन। बेफोर गासै रिपर्टफोरा थांनाय 9 आगस्टनिफ्राय लानानै दिनैसिम जाबाय थानाय जाथायफोर आरो बेफोर जाहैबाय भारतनि गुबुन गुबुन स्टेटफोरनि बाथ्रा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौना
थांनाय 22 आगस्टआव जोंनि आसामावबो आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि दिं एरियायाव 14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ गेंरेप खालामदोंमोन। जेब्ला जोङो जोंनि खोमाखौ गोख्रों खालामगोन, जोंनि मेगनखौ जोङो गोख्रों खालामगोन, अब्लाना जोङो जेरैथिंबो नुगोन, जेरैथिंबो खोनागोन जे जेरै साइडनिफ्रायबो रेप जिनाहारि खालामनाय। दा बे बिसयाव बाइबेला मा बुंदों दिनै आं नोंथांमोननो खिन्थिना होनो हास्थायदों। जेराव इसोरनि बोसोना 2 तिमथि 3:1-4 सिरिनि गेजेराव ओरैहाय बुंदों, बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, फुथला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायि, हामबाय होननाय गैयि, अधोरोमिया, अननाय गैयि, बेंज्लायनाय गैयि, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायि, गिथावना, मोजांखौ हामजायि, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। अनजाग्रा ख्रीष्टप्रियफोर, बेफोर बाथ्रायावनो गासैबो हाबनानै दङ। गावखौ हमथानो हायि, मानसि सिथारग्रा, गावखौ दुगा खालामग्रा, बेंज्लायनाय गैयि, अननाय गैयि। बेयावखायनो जोङो नुनो मोनदों जेथिंबो जेरै साइडआवबो जोङो गेंरेपनि बाथ्राखौ खोनानो मोनगासिनो दङ, जे आरो जागासिनो दङ। बे जाहैबाय जोबनाय बोथोरनि बाथ्रा। बुहुमनि जोबनाय फारसे बेबायदि जाथायफोरा जागोन होननानै इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै बुंदों। मानसिफोरा गाज्रि जिथु जालांनायनि जिथु आखु, जिथु मानसिफ्रा गाज्रि जागासिनो दङ, जेरावबो बुलायनाय, जेरावबो दानथारलायनाय, जेरावबो जिनाहारि खालामनाय, जेरावबो बायदि रोखोमनि गाज्रि खामानि जानाय, बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा बुहुमनि जोबनायनि नेरसोन एबा बुहुमनि जोबनायनि मोनसे सिन। अनजाग्रा ख्रीष्टप्रियफोर, दा बेयावहाय जोंनि मेगनजों दिनै जोङो गोबां गाज्रिफोरखौ नुगासिनो दङ। जेरैथिंबो बेफोर बाथ्राफोरखौ खोनागासिनो दङ। बुलायनाय, नांज्लायनाय, खमज्लायनाय, जिनाहारि खालामनाय, रेप खालामनाय, बायदि बायदि बाथ्राफोरखौ जों खोनागासिनो दङ। बेनि गेजेरजों इसोरनि बोसोननि गेजेरजों जेब्ला जोङो बिजिरलायगोन, अब्ला जों बेखौसो नुनो मोनो जे जिसु ख्रीष्टनि फैगोन समा खाथिनिफ्राय खाथि जागासिनो दङ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, बेफोर गासै जाथाय जानायनि गेजेरजों जोंनि कनक्लुजना बेसो जानांगोन जे जोंहा इसोरनि सायाव जिथु फोथायनाय दङ, इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय, जों रासिननिख्रुइ रासिन खालामनांसिगौ। मानोना जिसु ख्रीष्ट फैगोन समा खाथि जाथारबाय, जोबनाय मुगाया खाथि जाथारबाय, जायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोनदों जि जाथायफोरा जानो नाङामोन, बेफोरबायदि जाथायफोरा जोंनि समाजनि गेजेराव, मानसिफोरनि गेजेराव जागासिनो दङ। गोबां दुखुनांथावना बाथ्रा, बेफोर बाथ्राफोरखौ खोनायोब्ला गोबां गोसोआव दुखु मोनो, गोसोआव गोबां गाबखाङो, नाथाय जाथायफ्रा जागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बोलोगोराजानि फोथायनायाव जों नांथाबनि आरो लोगोसेयैनो जोबनायाव जोङो मोनसे आर'ज खालामनि, जाय न'खरफोराव बेफोरबायदि जाथायफोरा जादों, बिथांमोननि दुखु जि दङ, बै दुखुआ जेन बिसोरनिफ्राय जोबनानै थाङो, बिथांमोननि सान्तिनि थाखाय जोङो बयबो आर'ज खालामनि। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गावनि पार्सनेल प्रेयाराव बिथांमोनखौ लाफागोन आरो लोगोसे आर'ज खालामगोन नोंथांनि फोथायनाया जिसुनि सायाव बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरासिन जाथों। मानोना बुहुमनि जोबनाया फैगासिनो दङ, जिसु ख्रीष्टनि फैफिननाया जागासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।